साफ्रोमखौबो नैबे आंनि बिटिआर इनफस्टरि इउटिउब चेनेलाव आं बरायनानै लाफिनदों लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे रादाब होनायदों थांनाय 1 डिसेम्बर खालि नोंथांमोना नुदोंमोन जे कटन कलेजनि सासे फरायसा जेनेखि 5 सेमिस्टाराव फरायबाय थानाय बे फरायसा अनजता बर'आ गावखौ न'आवनो पास जानानै लानानै गावनि जिउखौ बुथारनाय बे खौरांखौ नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों नुदोंमोन आरो गुबुन चेनेलनि गेजेराव नोंथांमोना मोननो हादोंमन नाथाय बिथाङा मा जाहोननि थाखाय गावखौ फोजोबनानै लायामोन बेखौ दिनै मोननाय जायाखै बै समाव नाथाय दिनै बे खौराङा सोराङाव फैबाय अनजता बर'आ गावखौ फोजोबनानै लानायनि बे खोथाया सोराङाव फैबाय दा बेखौ नोंथांमोननि गेजेराव आङो फोरमायनानै होनो नागिरदों बाथ्राया जाहैबाय मा जों मिथिगौ जे अनजता बर'आ तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर हालामनि बागदरा गामिनि होननानै जों मिथिनो मोनबाय थानाय जादोंमोन आरो बे फरायसुलिया दिनै गावखौनो हारसिङै फोजोबनानै लादोंमोन नाथाय दिनै बे खोथाया सोराङाव फैबाय आरो बे सोराङाव फैनाय खोथाखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनानै फैबाय बिथाङा खौराङाव मोनथिनाय बायदिब्ला जों दिनै मोनथिनाय बायदिब्ला बिथांखौ सासे गरेस्वर हालामनिनो एबा तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर हालामनिनो खबसारा गामिनि सासे प्रकास बर' बिथाङा बेखौ मोजां मोनोमोन होननानै दिनै मिथिनो मोननाय जादों आरो बे प्रकास बर'जों बियो मोजां मोनलायदोंमोन आरो बेजों जुलि जानायनि खोथाबो होलायनाय जादोंमोन होननानै जों दिनै खौराङाव मोनदों नाथाय जों मिथिनो मोननाय बायदिबा बे प्रकास बर'आ दिनै बे अनजता बर'खौ नागारनानै आरो गुबुन हिनजावखौ मोजां मोनफिनदोंमोन आरो बेजों निस्सय जुलिनि खोथा बिथाङा थैदोंमोन आरो बे बाथ्राखौ दिनै मोननानैनो दिनै अनजता बर'आ जानो हागौ गावखौ सहायनो हायैयाव दिनै बियो गावनि जिउखौ फोजोबना लानो गोनां जादोंमोन दिनै जों मिथिनो मोनबाय जे फननि गेजेरजों जों मिथिनो मोनदों जे मा अनजता बर'नि थैखांनायनि उनावहाय बिनि फनखौ इनभेस्टिगेसन खालामनायनि गेजेरजोंहाय दिनै बे खौराङा सोराङाव फैदों होननानै जों दिनै मिथिनो मोननाय जादों मानोना मबाइल फननि गेजेरजों बिथांनि थैनायनि मेन जाहोनखौ दिनै मिथिनो मोनबाय होननानै मोनथिनाय जादों आरो दिनै प्रकास बर'खौ हमनानै दिनै बिथांनाव माखासे स्टेटमेन्ट लागासिनो दङ होननानै जों मिथिनो मोनदों बे स्टेटमेन्ट लाबाय थानाय जोबनाय लोगो लोगो जों गासैबो बाथ्राया सोराङाव फैजोबगोन निस्सय जों बेखौ मिथिनो हागोन मिजिंथिनो हायो मानोना आथिखालनि मुगाया टेक्न'लजि मुगा हिसाबै टेक्न'लजि जुगावहाय जोङो सोरबा जुदि मानसिया माने रुंसारि जायोबा थैयोब्ला मा जाहोनाव थैयो बेखौ जों दा मबाइल फनजों जोङो मोननो थाखाय गोरलै जायो माने जों मबाइल फन बाहायो हिसाबै टेक्न'लजि जुगावहाय मबाइल फननि गेजेरजोंनो जों मानसिखौ हमनो हायो बे मानोना जानो हागौ अनजता बर'जों आरो प्रकास बर'जों गोबाव समनिफ्रायनो रिलेसनाव दंमोन आरो रिलेसनाव थाबाय थानायनि खाथिरावहाय निस्सय हयथ' गेजेर समाव बिथांमोना मा बाथ्रा रायलायदों मा SMS गेलेदों बे गासैबो बाथ्राफ्रा रेकर्ड जानानै थायो बेखौ नोंथांमोनाथ' मिन्थिखागौ मानोना बे नों भडाफन सिम बाहायोबा भडाफन अफिसावहाय एयारटेल बाहायोबा एयारटेल अफिसावहाय BSNL बाहायोबा BSNL अफिसावहाय बे गासैबो रेकर्डिं जानानै थायो होननानै नोंथांमोना निस्सय मिथिगौ बा गुबुन माखासेया मिथिया स' बेनिखायनो सोरबा सासेया थैनानै थांमारोब्ला बे थैनानै थांनायनि उनावहाय बिनि फन मोननाय लोगो लोगोनो बिनि फन नाम्बाराव सोर बेसेबां मालानिफ्राय रायलायनाय दं बेसे गोबाव रायलायनाय दङ आरो मा बुंलायनाय दङ बे गासैबो बाथ्राया सोराङाव फैजोबो स' बेनिखायनो आजिखालि टेक्न'लजि जुगावहाय मानसिखौ हमनोबो गोरलै आरो मानसिखौ खैफोदाव खोलैनोबो गोरलै स' बेनिखायनो नोंथांमोननि गेजेराव आं बे बाथ्राखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो होननानै फैदों मानोना दिनै जोङो सानदोंमोन जे बिनि आन्दोआव माबा थानो हागौ सासे मानसिया मालाबाबो ओरैनो थैया जों बेखौ निस्सय मिथिगौ सासे मानसिया जुदि माबा गोरबोआव दुखु थायाब्ला फोरमायस' हायै जुदि दुखु थायाब्ला गावखौ फोजोबना लाया होनना जों मिथिगौ दा बेनि गेजेरावहाय जों दिनै उननि इनभेस्टिगेसना उननि जेनाखि बिथांखौ जेरा सेबनायनि गेजेरजोंहाय मा खोथाया सोराङाव फैबावो जों बेखौ उननि समावसो जोंनो फोरमायसिगोन मानोना दिनै जों सोराङाव मोनखाबाय जे अनजता बर'आ गावखौ फोजोबनानै लादों निस्सय बाहाय माबा मोनसे जाहोन थानांगौ होननानै आङो सिगांनि भिडिअआव नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै होदोंमोन गमामायैनो दिनै सोराङाव फैमारबाय आरो अनजता बर'नि मोजां मोनलायनाय जेनेखि प्रकास बर' बिथाङा दिनै हमजामारबाय आरो दिनै हमजानानै दिनै बिथांखौ पुलिसा बेखौ माने स्टेटमेन्ट लागासिनो दं होननानै जोंनि गेजेराव फोरमायदों आरो बे स्टेटमेन्टनि गेजेरजों बेखौनो सोराङाव फैबाय जे मा बियो अनजता बर'खौ जुलि लानायनि खोथा होदोंमोन नाथाय उनावहाय बेखौ नागारनानै गुबुन सिख्लाजों बियो मोजां मोनलायफिनदोंमोन आरो बिनि देयावनो जानो हागौ अनजता बर'आ गावखौ सहायनो हायैनि खाथिरावहाय बियो गावखौ फोजोबनानै लादोंमोन स' नोंथांमोना निस्सय मिथिबाय बेबायदिनो आरो नोंथांमोनखौ आं एलार्ट होनो नागिरदों जे मा मबाइल फनखौ जों जानला मोनला बाहायनो हाया मबाइल फनजों जोङो जानला मोनला मावनो हाया मबाइल फना नोंथांमोना मिथिखागौ गासैबो फना रेकर्डिं जायो होननानै एयारटेल बा एयारटेल अफिसाव भडाफन बा भडाफन अफिसाव BSNL बा BSNL अफिसाव बियो रेकर्डिं जानानै थाजोबो नों मेसेज लिरो ना रायलायो नों मोजां रायलाय गाज्रि रायलाय गासिबो रेकर्डिं जानानै थाजोबो नाथाय जेब्ला सासे मानसिया खैफोदाव जानानै रुंसारि जायो एबा थैयो अब्ला बिनि गेजेराव बिनि फनखौ मोननाय लोगो लोगोनो बिनि सिमखौ मोननाय लोगोनो बै सिमाव सोर बेसे गोबावनिफ्राय रायलायदोंमोन सोर बेसेबां फन रायलायदोंमोन
गेलेदोंमोन बेसेबां मेसेज गेलेदोंमोन बे गासैबो डिटेल्सआ ओंखारबोयो स' बेनिखायनो सासे मानसिखौ गोरलैयैनो हमनो हायो स' नोंथांमोनखौबो आं सावधान जानो खावलायदों जेन' नोंथांमोनहा जेन' बेफोरबायदि खैफोदाव गोलैया आं बेखिनि मेसेजखौ नोंथांमोननो होनानै आंनि दिनै जेनाखि नोंथांमोननि गेजेराव अनजन्ता बर'नि जेनाखि दायनिगिरिखौ हमनो मोननाय बेनि सोमोन्दै बुंनायखौ एसेयावनो आं फोजोबबाय थेंक इउ